नोंथांमोननाव आं बायदि दुखु दंना रावनावबो गैया जानांगौ आं खिन्थु बहुत दुखु थायो मानसिया आं मानसिजों मिनियो रंजायो बाजायो आं खिन्थु आंनि सिङाव गोसो गोरबोआव बहुत दुखु थायो दुखु थाबाबो आं दुखु थायै बायदि थायो दायो आं ओरैबायदि माने आं जुदि सासे बिफानो जुदि आं जुदि 2000 बा 3000 फैसा हरनो हाया माबा मोनसे बेरामनि थाखाय आं मानि थाखाय फिसाला जाखो आंथ' फिसालायानो नङाना मानि थाखाय आं फिसाला मानि थाखाय आंनि बिफा जाखो बि जेनेबा आं जुदि 1000 2000 फैसा हरनो हायाबा गावनि बिफानि नांगौ जानायाव बा बिफानि बेराम जानायाव अब्ला आं मानि थाखाय फिसाला जाखो साननो हानाय मानसिफोरा आंखौ बहुत फैसा थानाय होननानै खिन्थु आंनाव फैसा गैया आं बम्बेआव न' लानो हानाय बम्बे नङा देलाय आं नासिकआव लादों नासिक महाराष्ट्र नासिकआव न' लादों मेन बम्बेआव नङा बम्बे आंनिफ्राय 180 किल'मिटार गोजान जायो आं गावखौनो गाव बहुत दुखु मोनो आंनि ब्रादार दा उदै साबाय थादों बहुत उदै साबाय थायो उदै सानायनि थाखाय आल्ट्रासाउन्ड खालामनायनि थाखाय आं फैसा हरनो हायाखै आल्ट्रासाउन्ड खालामनो थाखाय जेनेबा बिनो थांगोन 1000से सापज हमना ला 1000सो थांगोन ओमफ्राय थांलाय फैलाय थांगोन बिनो 2000 4000 5000 थांगोन ओमफ्राय मुलि बायदिसिना माने होमबा आं बिनो 7-8000 फैसाखौनो आं हरनो हायाखै आं ओरैबायदि दुखु गोलैना दङ ओरैबायदि दुखु दङ आंसो मिथिगौ आरो मानसिफोरा सानो कि आंनाव बहुत थाखा फैसा दङ होननानै सानो बहुत बम्बेआव थायो उमुका बम्बेआव थानायखाय बिराद फैसा दङ मा दङ थेवबो हरा बिमायाथ' थैना थांबाय देलाय बिफाखौबो नाया बिफानियाव फैसा हरा होनना साननो हानाय मानसिफोरा जोंना बाबायाथ' बुखिबायानो थायो बम्बेआव थायो साख्रि मावो फैसा गरसेबो हरा मा हरानो आंलाय मा साख्रि मावो आंथ' जेबो साख्रि मावाना साधारन सिकिउरिटि गार्ड मावो बेसेबां मोनो जों सिकिउरिटि गार्डआव जोंसो मिथिगौ ना गामिनि मानसिफोरा सानो आंखौ बिराद फैसा दङ होननानै खिन्थु आंनाव फैसा गैया आं बे न'खौ लादों खिन्थु बहुत खस्थ' खालामनानै लादों न'आवबो आं न' बानायगोन होनना सानदों नाथाय आं मा खालामनो उफाय गैया बहुत फैसा दं होनना सानदों आंनाव खिन्थु आंनाव फैसायानो गैया दामानि बर्थमानाव बिराद खस्थ' जाना दं बहुत खस्थ' दिनै आरो मोनसे जेनेबा दिनै माने मैया हरावनो आं माने खोथाखौ मोनथिदों आरो ओमफ्राय दहाय भिडिअ कलिंबो रायलायदों आं दा आं भिडिअखौ देखायगोन देलाय उनाव जोंहा बाबानि बिनानाव बहुत गाज्रि लोमजादों थारमाने हरावथ' माने थांसिगोनानो आरो थारमाने गैला थारमाने मानसि जिउआव ओंखारलांसिगोन आरो बेफोरबायदि माने मोनसे खबर फैदों आरो खबर फैनायाव ओमफ्राय आं बहुत गावखौनो गाव बहुत सानबाय साला गावनि बिफानोनो आं फैसा हरनो हायाखै मेगन थाइनै गाज्रि जादोंनो माबा दै गबाय थादों बेखौ नायनो थाखाय आं फैसा 1000से हरनो हायाखै बा 1000नि थाखा आं हरनो हायाखै आरो ब्रादारा एथबां गाज्रि लोमजाना दङ बेनोबो आं फैसा हरनो हायाखै बेबायदि ब्रादारनि अबस्थायाथ' बहुत काहिलि ब्रादारा देलाय बहुत गोरोन्थि मावदों सिगाङाव बिनिखायनो दिनै ब्रादारनि कन्डिसना बहुत गाज्रि नाथाय आं बिसोरनो आं थेवबो आरो जेनेबा आं सासे फंबाय जानाबो आं गावनि ब्रादारनो आं फैसा होनो हायाखै ओरैबायदि कन्डिसन गाज्रि आंनि मा खालामनो उफाय गैया एकदम सानै फाग्ला बायदि मोनबाय थादों आं ओमफ्राय बहुत फाग्ला मोनो आं बहुत गावखौनो गाव डिउटि मावनो गोसो गैया जायो डिउटि मावला होननानै थानोसै बिदि सानो मानसिफ्रा जाबायदि सानोना आं जौ लोंनोसै जौ लोंनांगौ मा लांनांगौ आंबो बिदि सानो खिन्थु आं बहुत साननाय दङ आंनाव जौ लोंना मा मोननो दसेल'सो बेबायदि सानो आं बेनिखायनो आं बेफोरबायदि माने गाज्रि हुदा लाया आरो जेनेबा ओमफ्राय दिनै दहाय आं आनै जेनेबा बाबानि बिनानाव जेला आं आनै जायो बे आनैजों आं एसे नायदों भिडिअ कलिं खालामदोंमोन आं अबस्था बहुत काहिल आं माने गावखौनो गाव बहुत दुखु मोनदों आरो बहुत दुखु मोनदों साला आं आनैनोबो होनो हायाखै सोर सासेनो माबायदि खालामनो गरसे थाखा गैया बिफानो होनो हायाखै बिदानो होनो हायाखै आरो दा आनै बेफोरबायदि जादों दा डक्टराबोनो गिलायलांबायनो सेलेन होनो मा होनो मुलि होनोबो गिदोंनो आरे माबोरै डक्टर जाखो जेनेबा डक्टरफ्रा गियोबा जों पाब्लिकआलाय मा जों जाम्बायालाय मा बेबायदि जादों आरो मेन गिदिर हस्पिटालाव लांनो थाखाय थाखा फैसा गैया आनै मोना जाहैबाय बहुत गोरिब न'आनो मोजां गैयाबा आरो हस्पिटाल गिदिराव बोरै लांनो हानो आं देखायगासिनो बे भिडिअखौ नायनो हागोन नोंथांमोना मा बुंगोन जादों थारमाने आं गोसोखौ मानसिफोरा आंखौ सानो बहुत फैसा दं होननानै खिन्थु आंनाव फैसा गैया आं बहुत टेनसनाव दं गावनो
आं डिउटि मावो मोनो ओमफ्राय बेयावनो जानायावनो लोंनायावनो ओमफ्राय प्लास माने लोंनाय माने आंथ' बिदि जौ लोङा देलाय जौ लोंनायनि खोथा फैया बिदि ओरैनो खोथा फैबाय आरो लोंनाय माने खिन्थु बेयाव मा होनोखि न'खौ आं जेनेबा लन लाना लादों नालाय बिनिखायनो आं बहुद फैसा गारनो गोनां जायो 13,000 आं थाङो न'आव ओमफ्राय आरो प्लास ससाइटियाव लन लानाय दङ आं सिगांनि भिडिअ'आव बुंदों बे खोथाखौ खिन्थु माथो खालामनो उपाय गैया आंहा नैनि बे भिडिअ कलिं रायलायनायखौ आं देखायगासिनो माने भिडिअ कलिं माने भिडिअ कलिंआनो रायलायदों जेनेबा आं बेखौ नायनो हागोन आरो नोंथांमोना माबायदि अबस्थायाव दङ आरो आं माने सानबाबो सानस' हाला गोसोखौ बहुत दुखु मोनबाय आं गावखौनो गाव मा होनो उपाय गैया थारमाने ओरैबायदि कन्डिसन गाज्रि एकदम ओरैबायदि जायो दा बुंसै आरो आंसो मिथिगौ आरो मानसिफोरा सानदों बम्बेआव दङ होननानै सानबाय थायो आंखौ फैसा दङ बिनियाव बहुत होननानै खिन्थु आंनाव फैसा गरसेबो गैया जिर' जाना दं आं बर्थमानाव बेनो जाबाय आंनि आनै बाबानि बिनानाव बेनो मा खालामनो बेबायदि लोमजानाय दङ लोमजानाय माने खिस्रायनाय जादों दा माने जिथि खिलाना बायदोंनो बिनिखायनो माने बेखौ हायाव माने जिगाब बनानै फुना दोननाय जादों आरो दा एसे साफा खालामना होदों बिनिखाय मानसिखौबो साफा नुदों आरो दहायथ' जेबोखौनो रायलायनो हायामोन दा एसे माने रायलायनो हादों खिन्थु भिडिअआव एसे समायना नुदों बा मोजां नुदों खिन्थु ओरैनो मोगथाङाव खाथियाव माने बहुत गाज्रि नुयो आरो थारमाने बहुत लोरबां जादों खिन्थु इसोरनि अननायाव जुदि मोजां जायोबाथ' जोबोद मोजां दायो थेवबो गामिनि मानसिफोरा माने जबरदस्ति माने डक्टरखौ बुंनायाव डक्टरा सेलेन होदोंनो बिदि आं दा डक्टरखौ माने सेलेन होनाय खोनानानै आं गोसोखौ जोबोद मोजां मोनदों बहुत मोजां मोनदों आरो बेनिखायनो आं बे डक्टरखौबो थेंक इउ होननानै बुङो मानो होनबा दा एसे मोजां बे जाबाय ब्रादारनि न' पुरा बायला जिला जानानै थांजोब्बाय मा होनो माने आं सानबाबो सानस'हाला बेफोरबायदिखौ नुनानै बेफोरबायदि अबस्थाखौ नुनानै उपाय गैया बायदि जादों आं थारमाने एकदम दा बुंसै